खुलुमबाय आरो चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2024 मायथाइयाव जालांनाय ADRE नि सेथि पेपार थामहिनबा ग्रेड 4 नि गासैबो जेनेरेल नलेजनि कुइसनखौ बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। Which kingdom of India had influence extended to Southeast Asian region? भारतनि बबे रायजोहा सोनाब सानजा एसिया ओनसोलसिम गोहोम खोख्लैनो हानाय गोहो दंमोन? बेनि फिननाया जाहैबाय च'ल डायनेस्टि बा च'ला डायनेस्टि। च'ला किंडमा मा होनदों? साउथ इस्ट एसियानि इन्ड'नेसिया, मालयेशिया, थाइलेन्ड बेफोरसिम माने ट्रेड रिलेसन दंमोन, फालांगियारि सोमोन्दो दंमोन आरो। बेनि फिननाया जाहैबाय च'ला डायनेस्टि। Which of the following Muslim commanders did मुला गाब्रु fight with? होनदों। मुला गाब्रुआ गाहायनि सोर सासे मुसलमान सान्थ्रि गाहायजों दावहा नाङामोन? बेनि फिननाया जाहैबाय तुर्बकजों। मुला गाब्रुनि फिसाया सोरमोन होनबा प्रासेनमु। Which of the following has the Niti Aayog replaced? गाहायाव होनाय बबेनि जायगाखौ नीति आय'गआ लाखो होनदों। बेनि फिननाया जाहैबाय प्लेनिं कमिशन अफ इन्डिया बिथांखि आय'ग। Which of the following is the capital city of छत्तीसगढ़ होनदों। छत्तीसगढ़नि केपिटेल राजथावनिया बहा होनदों। बेनि फिननाया जाहैबाय रायपुर। Alexander the Great was from which ancient kingdom? Alexander the Greatआ गोदो गोदायनि बबे हादरनिमोन? बेनि फिननाया जाहैबाय मेसिड'निया। Which of the following countries does Assam share international boundary with? बबे हादरजों आसामा हायुङारि सिमा रानलायो? थाइलेन्ड, भुटान, चीन, नेपाल। बेनि फिननाया जाहैबाय भुटान। The upper house of the Parliament of India is called? भारतनि संसदनि गोजौ सदनखौ मा बुंनाय जायो? बेयो जाबाय राज्य सभा। Which of the following words is not in the preamble of Constitution of India? गाहायनि बबे सोदोबा भारतनि संबिजिरनि रायफोरनायाव गैया? Fraternity, dignity, modesty ना liberty? बेनि फिननाया जाहैबाय modesty-आ गैया। माने गोमजोरथि होनो बर'आव, गोमजोरथिया गैया। Which mountain range passes through Delhi, Haryana, Rajasthan, Gujarat? गाहायाव होनाय बबे हाजोमा सारिया दिल्ली, हारियाना, राजस्थान आरो गुजरातजों बारलाङो? बेनि फिननाया जाहैबाय आरावली हाजोमा सारि। Which of the following district of Assam is in the Barak Valley? होनो। आसामनि बबे जिल्लाया बराक सेरफाङाव दङ? बराक दैमाया खोलाहा दंना? बेनि फिननाया जाहैबाय हाइलाकान्दिया बराक सेरफाङाव दङ। Who was the first vice chancellor of Guwahati University? गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि गिबिसिन लेङाइगिरिया सोरमोन? बेनि फिननाया जाहैबाय कृष्णकान्त हन्दिकै। Which instrument is used for measuring atmospheric pressure? बबे जन्त्रजों बारमण्डलारि नारथायखौ सुयो? बेयो जाहैबाय बेर'मिटार। आलि आइ लिगां is a festival of which community? आलि आइ लिगांआ बबे हारिनि फोरबो? बेनि फिननाया जाहैबाय मिसिं हारिनि। What is the main component of glacier? बरफ दैमानि गाहाय गुदि मुवाया मा? बेनि फिननाया जाहैबाय बरफ।
How many countries does India share land borders with? भारतआ मोनबेसे हादरजों हादाब सिमा रानलायो? बेनि फिननाया जाहैबाय मोनस्नि। मा होनोब्ला पाकिस्तान, आफगानिस्तान, चाइना, नेपाल, बांलादेश, भुटान आरो म्यानमार। What was the former name of Karbi Anglong district? कार्बि आंलं जिल्लानि सिगांनि मुङा मामोन? बेनि फिननाया जाहैबाय मिकिर हिल्स जिल्ला। मिकिर हाजो जिल्ला। मैकमोहन लाइन separates which two countries होनदों। मैकमोहन सीमाया बबे हादरफोरखौ बोखावो? बेनि फिननाया जाहैबाय आफगानिस्तान आरो पाकिस्तान। Kathakali is a dance form of which state? कथकलीया बबे रायजोनि मोसानाय? बेनि फिननाया जाहैबाय केरेला। गभा राजा is the titular king of which community? गभा राजाया बबे हारिनि मुङावल' थानाय राजा? बेनि फिननाया जाहैबाय टिवा। टिवानि राजामोन बियो। Which country is known as the cockpit of Europe? बबे हादरखौ इउरपनि ककपिट होननानै मिथिनाय जायो? बेनि फिननाया जाहैबाय बेलजियाम। बेलजियामखौ ककपिट अफ इउरप होननानै मिथिनाय जायो। Which of the following sea passages connects Asia with Europe? गाहायनि बबे लैथो लामाया एसिया आरो इउरपखौ सुजाबो? बेनि फिननाया जाहैबाय सुइस केनेल एबा सुइस जाम्फै। Which community of Assam has Choklong system of wedding? आसामनि बबे हारिया सख्लं खान्थिजों जुलि लायो? बेनि फिननाया जाहैबाय आहम। Kurseong is a hill station in the state of कुर्सेयंआ बबे रायजोनि हाजो स्टेशन होनदों? कुर्सेयंआ जोंना सोनाब बेंगलनि। कुर्सेयंआ बहा दं होनोब्ला दार्जिलिंआव दङ। Which of the following rulers had ascended the throne at Delhi? गाहायनि बबे सासनगिरिया दिल्लीनि सिंहासनाव जदोंमोन? बेनि फिननाया जाहैबाय रेजिया सुल्ताना। रेजिया सुल्तानाया सासेल' हिनजावमोन जाय सिंहासनाव जनो हादोंमोन। Which dynasty ruled the longest in ancient Assam region? बबे राजफोलेरा आसाम ओनसोलाव बयनिख्रुइ लावसिन सासन खालामदोंमोन? बेनि फिननाया जाहैबाय आहम। 600 बोसोर राज खालामदोंमोन। What is the introduction to Constitution of India called? भारतनि संबिजिरनि रायफोरनायखौ मा होनो? बेनि फिननाया जाहैबाय the preamble, खुगाफोरनाय, माने बर'आव खुगाफोरनाय होनो। Which of the following is not a criterion for citizenship of India? भारतनि नोगोरारिथि मोननो हानायनि बबेया गोनांथि नङा? बेनि फिननाया जाहैबाय धोन सम्पत्ति बायनाय। Which kingdom did Sati Sadhani belong to? सती साधनिया बबे रायजोनिमोन? बेनि फिननाया जाहैबाय चुटिया किंगडम एबा चुटिया रायजोनि। Who was the first president of United States of America? आमेरिका जथाय हादरनि गिबिसिन हादरगिरिया सोरमोन? बेनि फिननाया जाहैबाय जर्ज वाशिंटन। Identify the southernmost river amongst the following.
बयनिख्रुइबो खोलासिनथार थानाय दैमाखौ सिनाय होनदों। इंडास रिभाराथ' साहाजोंसो दङ। ब्रह्मपुत्र बेबो नङा, ब्रह्मपुत्र आसामाव दङ। गोदावरी बेबो नङा, गोदावरीया साउथ इन्डियायावनो दं, नाथाय बे नङा। बेनि फिननाया जाहैबाय कावेरी दैमा। कावेरी दैमाया बेसोर मोनब्रैनि मादाव बयनिख्रुइबो खोलासिनाव थानाय दैमा। The first modern Olympic Games was held in आथिखालनि गिबिसिन अलिम्पिक बादायलायनाया बहा जायामोन? बेनि फिननाया जाहैबाय एथेन्स। एथेन्सआ बबेयाव दङ? ग्रीसआव दङ। अलिम्पिक गेम्सआ माब्ला जाजेनदोंमोन होनबा 1896 मायथाइयाव। दा 2028 मायथाइयाव फैनो गोनां अलिम्पिक गेम्सआ बबाव जागोन होनोब्ला लस एन्जेलिसआव, USA आव जागोन। Which of the following statement is incorrect? गाहायनि बबे बिबुंथिया थार नङा? थमास एल्वा एडिसनआ बेंगामोन। नंगौ, बियो बेंगामोन। बोगथाबमानि संदानना मोननाय आपेल फिथाइया सोमोन्दो दं। नंगौ, ग्रेभिटिजों आपेल फिथाइया सोमोन्दो दङ। शुक्र ग्रहआ बुहुमनिफ्राय नुजानाय बयनिख्रुइ जोंखोल ग्रह। बेबो नंगौ। सडियामनि रासायनिक दिन्थिथिया HD। बे नङा। सडियामखौ जों माबोरै दिन्थियो होनबा Na जों दिन्थियो। बेनि थाखायनो बेनि फिननाया जाहैबाय अप्शन नम्बर D। In which field did भगेश्वर बरुवा excels? भगेश्वर बरुवाया बबे बिफानाव आखा-फाखामोन? बियो सासे एथलीटमोन। एथलेटिक्सआव बियो आखा-फाखामोन। The Ramcharitmanas was written by रामचरितमानसखौ सोर लिरनायमोन? रामचरितमानसखौ लिरदोंमोन तुलसीदासआ। बेदव्यासआ मा लिरदोंमोन होनबा महाभारतखौ लिरदोंमोन। रामायणखौ सोर लिरदोंमोन होनोब्ला बाल्मिकिया रामायण लिरदोंमोन। In which continent is the Amazonian rainforest found? Amazon अखा अरनखौ बबे हादरमायाव दङ? बेनि फिननाया जाहैबाय खोला आमेरिका, साउथ आमेरिकायाव दङ। साउथ आमेरिकानि बबे हादराव दङ होनब्ला ब्राजिलाव, मेइनलि ब्राजिलाव दङ। ब्राजिल, बलिभिया, पेरु बेफोर हादराव दङ। Which of the following is responsible for converting milk to curd? गाहायाव होनाय बबेया गाइखेरखौ गाइखेर दाखा जाहोयो होनदों? बेनि फिननाया जाहैबाय लेक्टोबेसिलास। लेक्टोबेसिलासआ मोनसे बेक्टेरिया जाय गाइखेरखौ गावहोनानै गाइखेर दाखा जाहोयो। Origami is the art of paper folding that originated in Origami होननाय रोखोमसे लेखा बिलाइ थुननायनि आरिमुआ बबेनिफ्राय जागायजेनदों? बिनि फिननाया जाहैबाय जापान। Near which town is the पर्बतिया gate located? पर्बतिया दरखंआ बबे नोगोरनि खाथियाव दङ? बिनि फिननाया जाहैबाय तेजपुर। What is the currency of Indonesia? इन्डोनेशियानि खाउरिया मा? बिनि फिननाया जाहैबाय रुपिया। Which country is known as the land of rising sun? बबे हादरखौ सान जौगानाय हादर होननाय जायो? बिनि फिननाया जाहैबाय जापानखौ लैंड ऑफ राइजिंग सान बुङो। जोंनि भारतनि स्टेट ऑफ राइजिंग सान होनोब्ला माखौ बुङो जोङो? अरुणाचल प्रदेशखौ बुङो। रवीन्द्रनाथ टैगोर was awarded Nobel Prize in Literature for? रवीन्द्रनाथ ठाकुरनो थुनलाइयाव नोबेल बान्थाखौ मानि थाखाय होनाय जादोंमोन? बिनि फिननाया जाहैबाय गीतांजलि खन्थाइनि थाखाय। गीतांजलि खन्थाइ बिजाबनि थाखाय।
The highest gallantry award of Indian military during war is दावहा समाव भारतारि सान्थ्रि हान्जानो होनाय जौसिन गिरोङिनि बान्थाया मा? बेनि फिननाया जाहैबाय परमवीर चक्र। August Kranti with Karenge ya Marenge slogan was related to which movement for India's independence? मावगोन नङाब्ला थैगोन स्ल'गान गोनां आगस्ट बिग्रायनाया बबे सोमावसारनायजों सोमोन्दो दङ? बेनि फिननाया जाहैबाय भारत नागार सोमावसारनाय। भारत नागार सोमावसारनाया माब्ला जागायजेन्दोंमोन होनोब्ला 1942 मायथाइयाव जागायजेन्दोंमोन। The national flag of which country features a dragon? बबे हादरनि फिरफिलायाव ड्रागन दङ? बेनि फिननाया जाहैबाय भुटान। भुटान हादरनि फिरफिलायाव ड्रागन दङ। Sharp pointed teeth inside human mouth are called मानसिनि खुगा सिङाव थानाय जंफार हाथाइखौ मा बुङो? सैमा हाथाइ होननानै बुङो ना, जायखौ इंलिशाव केनाइन्स बुङो। Who conferred the title of Kolaguru to Vishnu Prasad Rava? कलागुरु बिमुंखौ विष्णु प्रसाद राभानो सोर जासियामोन, सोर होआमोन? बेनि फिननाया जाहैबाय सर्वपल्ली राधाकृष्णन। What is situated at the confluence of three streams Sandhya, Lalita and Kanta? सन्ध्या, ललिता आरो कान्ता दैसानि लोगो नांनाय जायगाया गाहायनि बबेयाव दङ? बेनि फिननाया जाहैबाय वशिष्ठ आश्रम, गुवाहाटी साखाथियाव। As on 1st of January 2022, which of the following is not a administrative division of Assam? 2022 मायथाइनि 1 जानुवारि खालिनिफ्राय गाहायनि बबे आसामनि बाहागो नङा होनदों? बेनि फिननाया जाहैबाय वेस्ट आसाम। जोंना वेस्ट आसाम होननाय डिभिजन गैया माने। What is the name of the statue placed near Sardar Sarovar Dam in Gujarat? गुजरातनि सरदार सरोवर बान्दोनि खाथियाव दैखांजानाय मुसुखानि मुङा मा? बेनि फिननाया जाहैबाय स्टेचु अफ लिबार्टी। Which country was involved with India in the Doklam incident of 2017? 2017 मायथाइनि डकलाम जाथायाव बबे हादरा भारतजों सरजाबफा जादोंमोन? बेनि फिननाया जाहैबाय China. Which of the following novels was written by Kanchan Barua? गाहायनि बबे सल'माखौ कांचन बरुवाया लिरामोन? बेनि फिननाया जाहैबाय असीमत जार हेराल सीमा। माने असीमत जार हेराल सीमा बे नभेलखौ कांचन बरुवाया लिरदोंमोन। Which of the following places of interest has been recently included in UNESCO World Heritage Site list? जुथाइ हायुंनि सोलोंथाइ बिगियानारि आरो हारिमुआरि आफाद इउनेस्को बुहुमनां दोरों जायगानि फारिलाइयाव गाहायाव होनाय बबे जायगाखौ सोसननाय जादों? बेनि फिननाया जाहैबाय चराइदेव मयदाम्स। आरो गोदानै 2025 मायथाइयाव थिसनजानाया मा होनोब्ला माराठा मिलिटारि लेन्डस्केप। माराठा मिलिटारि लेन्डस्केपखौ जुलाइ दानाव 2025 मायथाइनि जुलाइ दानाव थिसननाय जादों। In Assamese literature, who is known as Ekut Kokaidew? आसामनि थुनलाइयाव सोरखौ एकुट ककाइदेव होननानै मिथिनाय जायो? बिनि फिननाया जाहैबाय नबकान्त बरुवा ना। Which of the following airlines does not exist anymore?
गाहायनि बबे बिरखं फालांगि हानजाया आथिखालाव गैलिया? बेनि फिननाया जाहैबाय ईस्ट वेस्ट। ईस्ट वेस्ट कम्पानिया दा गैलिया। Which sport is the Davis Cup played for? डेविस कापखौ बबे बादायलायनायनि थाखाय गेलेयो? बेनि फिननाया जाहैबाय लन टेनिस। Sunlight helps in producing which vitamin in a human body? मानसिनि देहायाव सान्दुङा बबे भिटामिनखौ सोरजियो होनो? बेनि फिननाया जाहैबाय भिटामिन डी। Harihara, also known as Hakka, and his brother Bukkaraya founded which kingdom? हरिहर, जाय हक्का होननानैबो मिथिजायो, आरो बिनि फंबाय बुक्काराया बबे रायजोखौ गायसनदोंमोन होनदों? बेनि फिननाया जाहैबाय विजयनगर साम्राज्य। विजयनगर किंडमखौ बिसोर गायसनदोंमोन। Which of the following is a non-renewable resource of energy? गाहायनि बबेया शक्तिनि फोदानजायि फुंखा? बेनि फिननाया जाहैबाय फसिल फ्युएल, माने बेगेंथाइ जोंग्राया नन रिन्यूएबल सोर्स अफ एनार्जी। सप्तकांड रामायण वाज रिटेन बाय। सप्तकांड रामायणखौ सोर लिरामोन? बेनि फिननाया जाहैबाय माधव कन्दली। माधव कन्दलिया सप्तकांड रामायणखौ लिरदोंमोन। Which of the following countries is not a permanent member of the United Nations Security Council? गाहायाव होनाय बबे हादरा जुथाइ हायुं रैखाथि आफादनि जुगामि सोद्रोमा नङा होनदों? बेनि फिननाया जाहैबाय भारत। भारतआ इउनाइटेड नेशंस सिकिउरिटी काउन्सिलनि जुथाइ सोद्रोमा नङा, माने पार्मानेन्ट मेम्बार नङा। Which of the following movies was not released in 2023? गाहायनि बबे सावथुनखौ 2023 मायथाइयाव हगारनाय जायाखैमोन? बेनि फिननाया जाहैबाय द काश्मीर फाइल्स। काश्मीर फाइल्सखौ 2022 मायथाइयावसो रिलिज खालामनाय जादोंमोन। As on 1st of January 2024, who holds a portfolio for external affairs in Narendra Modi's Council of Ministers? 2024 मायथाइनि 1 जानुवारि खालिसिम नरेन्द्र मदिनि मन्त्रि आफादनिफ्राय बायजो हायुङारि हाबानि बिफाना सोरनि सायावमोन? बेनि फिननाया जाहैबाय डक्टर सुब्रमण्यम जयशंकर। डक्टर एस जयशंकर। Which of the following is not a IPL team? गाहायनि बबे मोनसे IPL नि दोलो नङा? बेनि फिननाया जाहैबाय गुजरात जायन्ट्स। गुजरात जायन्ट्सआ IPL टीम नङा। Which of the following is highest among ranks of Indian Army? गाहायनि बबेया भारत रैखाथि हान्जानि जौसिन थाखो? बे मोनब्रैनि मादाव लेफ्टिनेन्ट जेनेरेलआ बयनिख्रुइ गोजौसिन थाखो। लेफ्टिनेन्ट जेनेरेलनि उनाव मा जायो? जेनेरेल जायो, बिनि उनाव फिल्ड मार्शेल जायो। फिल्ड मार्शेलआ बयनिख्रुइबो जौसिन थाखो। जिकेनि सेक्सना एसेखिनियानोमोन। भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार आरो लाइक खालाम, आरो चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामनानै